साख्रि गैयाब्लाबो दानि जुगाव रसा नांला साबसिडिनि माइरंजोंनो जानो हाखायो लै सना कन्ट्रलनि माइरंजोंनो जानो हाखायो केमसा नंगौ नाङा नंगौ जानो हाखायो लै सना कन्ट्रलनि माइरंजोंनो जानो हाखायो साख्रि गैयाब्लाबो दानि जुगाव रसा नांला साबसिडिनि माइरंजोंनो जानो हाखायो लै सना कन्ट्रलनि माइरंजोंनो जानो हाखायो बुलेट ट्रेन बायदि सना साख्रिखौ नेबाय थाजाला बैसोआ बुलेट ट्रेन बायदि सना साख्रिखौ नेबाय थाजाला दाउ फार्म खालामगोन अमा फार्म खालामगोन नांगौमानि नोंनो होजोबगोन सना नांगौमानि नोंनो होजोबगोन साख्रि गैयाब्लाबो दानि जुगाव रसा नांला साबसिडिनि माइरंजोंनो जानो हाखायो लै सना कन्ट्रलनि माइरंजोंनो जानो हाखायो हेल' माने बै भल्टेजआ थोआ जादों नामा दानो माने आं ट्रेकजों खननैदों सेना माने बे कीबोर्ड पेड दामोब्ला आंना गाराङानो गोदोहैयो आरोखि भइसआ बिदि आरोखि दा आंनि गबोनाय माबा भइसआ गोदोनानै बोरै जानो नङा होमबा औ र' जागोन एलसन सेराव जिरायनानै नों मायाव दं जागोन सोरनाव आङो माने ट्रेकजों दोंसे खननायनि माबायदि खोनायो आरोखि नों मायाव दंलै लाइजौमोननि लामायाव आयौ नों हारसिं संफैनो माखो मा जाखो हारसिं मानो थांफैयो ओइ दखानाव ना मायाव हारसिं रां थांगौ मा अबेलाय अबाव दं लायदों लांनानै दखानाव मा खालामदोंलाय लायदों लामायाव हारसिं हा औ आङो माने नै माथो सि मोजां खोनाखो दालाय हेल' औ बरिया हेल' बिराद मोजां खोनाबाय दा ओइ बे नङा माखौबा दामथारनाया माखौबा दामहैदों बे आलदाना मानसिया आङो दे मोसागोन नङा होमबा सेंग्रा सिख्लानि गोसोखौ गोजोन होग्रोनांगौ मानोना बे बैसोआ
माने नेनो हायै अबस्था जायो नालाय बोराय बुरैया एसेबाबो नेनो हाखायो सेंग्रा सिख्लाफोरनिखौ एसे माबाग्रोनांगोन आरोखि India ke number one body spray for Syarnani Medempru Bohatane Bohanine Aishona WhatsApp number hela Oh yeah India ke number one body spray for Syarnani Medempru Bohatane Bohanine Aishona WhatsApp number hela Agagan Aishona hello mera cilta bangya gelo nungni mohoria koraya bundu flange Oh biti kesenang mun perakai mun ange mabla babe Oh yeah India ke number one body spray for Syarnani Medempru Bohatane Bohanine Aishona WhatsApp number hela Nanggo nungni onai ni vitamin protein angne Jare kaulai nungni slim tiles body Nanggo nungni onai ni vitamin protein angne Oh biti feeling Hoi perakai men angnau mabla babe Oh yeah India ke number one body spray for Syarnani Medempru Bohatane Bohanine Aishona WhatsApp number hela Oh yeah India ke number one body spray for Syarnani Medempru Bohatane Bohanine Aishona WhatsApp number hela Bohatane Bohanine Aishona WhatsApp number hela Aishona WhatsApp number hela Hello बे बैख्रिगुरि गामियाव फैनानै आङो बिराद गोजोननाय मोनदों नोंथांमोना आंखौ फैनाय नुनानै माबायदि मोनदों आं बेखौ बुंस' हाला खिन्थु आं बिराद गोजोननाय मोनदों आरोखि तालिया माने
सासे राजाहा सासे समायना फिसाजो दंमोन आरोखि ना दा फिसाजो थाब्लाथ' बिजामादै नांगौ जायो नङा होमबा दा गोदोथ' मबाइल सबाइल गैया दा राजाया मा खालामनो बेनोथ' साननो गोरों बिजामादै नांगौ गियानि थाखा फैसाथ' गावनाव दंजोबखायो नालाय न' बां गारि मथर गासिबो दाना सानथ्रिफोरखौ ओरैबायदि अर्डार होबाय आरोखि सानथ्रिफोर बे हालामाव जेसेबांनाखि मोजां मोजां सेंग्राफोर दङ बेखौ जोंनाव लेंबोजोबदो माने बिजामादै सिलेक्सन खालामसिगोन आरोखि दाना सानथ्रिफ्रा अर्डार होबाय आरो गामियाव एनाउन्स हैबाय माइकिं खालामहैबाय ओ राजानि फिसाजोखौ बिदि बिदि मोनगोन बयखौबो लेंहरदों सिलेक्सन खालामगोन बयखौबो लेंबोजोबबाय आदै मद'द' साफा स्लिम स्लिम बिखा गुवार गुवार सेंग्राफोरखौ थाग्रा थाग्रा सेंग्राफोरखौ लानानै फैजोबबाय आरोखि राजानि मदर महलाव मिथिबाय राजानियाव लाबोजोबबाय नालाय दाना सिलेक्सन खालामनांसिगौ राजाया सोरखौ लागोन सोरखौ दोनगोन सोरखौ फसायगोन सोरखौ मागोन ओरैबायदि अर्डार होबाय दा माहाजोनफोरावथ' फुख्रि थायोना थाया फुख्रि थायोना औ बे मासआ जानुवारि मास आरोखि दाना ओरैबायदि अर्डार होबाय राजाया जायनो बे फुख्रियावहाय हरसे गोजोमनानै थानो हागोन बेनो आंनि फिसाजोखौ मोनगोन होनबाय आरोखि थालिया दानाथ' जानुवारि मास बिराद गुसु राजानि फिसाजोजों बयबो हाबा जानो गोसो हरसे थानो हाब्लानो राजखुंगुर जानोसै राजानि बिजामादै एथ' मोजां हिनजाव बेखौ मोनगोन खस्थ' खालामनांगोन होननानै 1 2 3 होननानै राजानि बे फुख्रियाव बयबो बाज्रुमबाय आरोखि दाना बुरै बे सासे माने लेंग्रायाबो फैदों आरोखि मिथिबाय 1 2 3 होनानै जायसे लेंग्रायाबो होबाय आरोखि मिथिबाय फुख्रियाव जब्ब बेबो बाज्रुमबाय दाना बे मोजां मोजां सेंग्राफ्रा 5 मिनिट थानानै गुसु जानानै एखेबारे लोहो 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 मावनाय आयौ टाइफड जागोन आयौ गुसुजों बेमार जागोन मेलेरिया जागोन होननानै गुसु सुहाबजोबनानै सोरबा 1 घन्टा थाबाय सोरबा 2 घन्टा थाबाय सोरबा आधा घन्टा थाबाय सिखांजोबबाय दाना बे लेंग्राया हरसे थाबाय लेंग्रा मोनबाय थालिया राजानि फिसाजोखौ लेंग्रा मोनबाय राजानि फिसाजोखौ सोर मोनखो थालिया दा बिदि आरोखि खस्थ' खालामनो हायोबा मोजां जिनिसखौ बयबो मोनो नों खस्थ' खालामनानै फरायथाबोबा नाजाथाबोबा साख्रि मोनगोन नङा होमबा नों मसाइसब्लाबो मानेखा गोनांब्लाबो साख्रि थायोब्ला मोजां हिनजाव मोनगोन बिदि गावनि खस्थ' खालामनायनि सोमोन्दै नालाय आरो सिख्लाफ्राबो ओरैबायदि 10 बोसोर गिबिबाबो लाग्रा दं हौवाफ्रा दंना गैया लायो बिमाजों समानखौ लागासिनो दं हौवाफ्रा नंगौ अनेक दं जोंनिजोंबो नोंसिनिजोंसो दंना गैया गावबा गाव खस्थ' खालामनाय नङा होमबा थालिया दा बारा जादों नामा बुंनाया जायाखै माने खस्थ' खालामबा मोनो नों जेखौ खस्थ' खालामनानै नाजागोन हास्थायगोन बेखौनो मोनगोन आरोखि हिनजावब्लाबो हौवाब्लाबो फिसायब्लाबो बिजामादैब्लाबो नङा होमबा बिजामादैखौल' मोजां लुबैना मा जानो नङा होमबा फिसाजोखौबो मोजां खालामनांगोन ना होमबासो बिजामादैखौ मोजां मोनगोन नङा होमबा बिदि